हेल' लोगोफोर माब्रै दं बयबो मोजाङैनो दंना जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै लोगोफोर दिनै ओइ ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ बानायनाय जायाखैमोन आरोना दासो स्टार्ट लाबाय आङो फोथार बारियाव फैनायजों लोगोसे लोगोफोर एकदमबारे गगा मोननानै गन्थंआनो हां लाख'नो हाया एकदमबारे बिराद गाज्रि अबस्था जाना दं आरोना ओमफ्रायो आंनि गन्थंआव सोग्राया गना थाबाय नामाथाय ओमफ्रायो ओरैबायदि खस्थ' मोनदों आं माने जि गोबाव उन्दुनानै थाबाय आरोना लोगोफोर माबा खैथानिफ्राय 12:30 उन्दुदों खोमा दानिसो सिखारखादों आङो 3:30 जाखाबायमोन 3:20 जाबायमोन एकदमबारे मा होनो फुङाव थास' बिथ'रि जाबाय ओमफ्रायो मुदुफुल बिबार जाबाय ओमफ्राय बिदिनो ना बाथोन जाबाय ओमफ्राय गेस जागोन माखो दानि ओंखाम जाबाय मुलि जानानै ओंखामानो रग' रग' हजम जानोनो मोनस्लाबखादिया ओरैबायदि घटना ओमफ्रायो दिनैनि ब्लग भिडिअ'आव मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननो देखायबाय थानोसै आरोना लोगोफोर इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो ओमफ्राय नै बे बुस्थुखौसो लानानै उन्दुगासिनो हरावबो बेखौसो लानानै उन्दुदों दाबो बेखौसो लानानै उन्दुबाय थादों आरो आङो ओमफ्राय दा माथोआबो नै गोदोना दं गन्थंआनो जि थेथे नांथेखाय बेखौ सोबासो माने मोजां मोनो आरो ओमफ्राय गाज्रि अबस्था जादों लोगोफोर ओरैबायदि दासो नै मोसौफोराबो मा नायदो हा होना हो लागायना हो माथो नोंलाय मोनथारा इसेबो मोसौखौनो थांबाय जोङो ना मा खालामदों लेवटि सेबदो मा खालामनो मोखौ होना लायनो औ दं मोसौआ दुस्थ'थार जाना मोसौआ माबेसे मानै एसे गिदिर हो एसे गिदिर जागोन नामा आंना माथोआनो बोरैबा जाना दं आरो गन्थंआ एकदमबारे थे नांथेबाय दं ओमफ्राय नै बेहासो जेबो जाया हरदि हरला माबा स्ट्रबेरि जायोनो आपेल जायोनो खमला जायोनो ओमफ्राय जेबो जाया जोंहासो जि जालाबायो आरो माबा माबि बायदिसिना दा नै मुदुफुल बिबार मोनोमफाय हाजोआवलाय गुदुंबाय थायो नालाय दा जोङो मुला बिबार खानो फैलायबाय ओमफ्राय मुला बिबार जालायनोसै गोबादो बिदि गोबानाय जि गोबाव उन्दुखादों आङो ओमफ्राय दाबो खर'आ थिग मोनाखै लिसिड प्लास जाना होबायमोन आरो आङो लिसिड प्लास जाना होनानै ओरैबायदि एग्लुंहैनानै थोबोबाय ओमफ्राय दा खर' माथाया सागासिनो बोरैबाबा फैयानो बाबायनो सानाबो हाबथारसिगोन ओमफ्राय मैगङा इयावनो दं अबस्था गैला नै मैगङा जोंना खोनासोना नै मुला बिबारा दं आरो एसे होमबाबो खानोसै ओमफ्राय नै साना ओइ एसे नुहरदों सानखौ खावब्लिब्लिनो नै एसे नुदों ओमफ्राय आङो मा होनो अखाफोर गोरलैखौ अमाबैसानि अखानायै अखार होननायखाय दाखालिबो जि नायबाय मैयाबो जि नायबाय नुवाखै लोगोफोर ओमफ्राय दिनै नायगोन सानदोंमोन आं नै जोमैयानो माबायदि जोख्लोबजोबनानै लाखाबाय मा मेथाइहायलाय ओमफ्राय नै दा जोख्लोबजोबनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय दिनै नुगोन ना दिनैनिफ्रायथ' नुखासिगोन दिनैनिफ्राय मैयाबोथ' नुवाखैसै दिनैजों सानथाम जासिगोन नालाय ओमफ्राय दिनै नायथारगोन आरो आं बबे खनाजों थायो ओमफ्राय नै दा जोमैयानो जोख्लोबजोबनानै लाबाय आरो दिनैनि दिनाव नुनो हागौ आरो नायथारगोन आं दिनै लोगोफोर माबायदि नुगोन ना नुवा नुयोबा नोंथांमोनबो देखायनोसै आरोना आङो एसे दै मुलानि बिबारा ओइ बे गोसोम गोसोमखौ खानाङा दै नै बेफोरो गोसोम मोजां नङा ओमफ्राय नै बिदि गुफुर साइसनिखौल' हरखा ओमफ्राय नै जि बुरजा लाइ फोनाया मा होनो लाइ गिदिर जादा गैया आरो ओमफ्राय बै नैयाव मोजां दङ नैयाव मुलाया नै गुफुर नै बेयाव दंसाबो एसे खानोसै आरोना नै मुला बिबारा एसेबां ओंखारबाय नै दा सोरहा जागोन ना जाया नोङो दङ बिदि बोखारलाबायना मुला फिथाइया इजों गैया नङा ओइ फारसेजोंसो दं एसे फाग्लिलाय इलाय ओमफ्राय नै बुरजायैनो जाबाय बोथिनै जागोन आरो इयो मुला फिथाइ जायो नै इयो ओमफ्राय इना माबा मानसिफोरखौ बुंनायानो माबा लाइक कमेन्ट हरनाङा होनोसो मालाया लाइक कमेन्ट हरनांगौ होनो बे आरो लाइक कमेन्ट हरनाङासो होनलाबायो ओमफ्राय नै आङो मद'खौसो खाबाय आरो बिबार गोनां खादायासो जि मद' नै थमनखौ खाबाय ओमफ्राय दावदै जिउबो बिराद गोथाव जागोन आरो इयो ओमफ्राय नै साना एकदमबारे बोरै ओंखारदों सना इ सानखा एकदमबारे नायनोनो हाया आरो मस्थ' गिदिर नुयो ओमफ्राय दा फिसा नुदों आरो ओमफ्राय दसे जोंनियाव जिरायनोसै आरोना बिमा फिसा सनाफोर खुलुमबालायदों दिनै जोंहा अखाफोर नायनांगौ ना अखाफोरखौ नुगोन ना नुवा नोङो नै जोमै दाखा-दाखासो जाजोबना दं नुगोन ना नुवाथाय सोरनि फिसा जादि जायो ओमफ्राय बे बिसाया बे खिबु सिङाव हाबलांनानै लंपेन्टाव हाबलांनानै थांबा बबे बालावहो सुखुगोन नोङो नै लंपेन्टानो अबस्था गैला सोरानि गथ'थाय आंथ' देनां आगै बायना लाबोबा बेखौ थफ्ला जुना सोना हरगोन आङो
बहा खारो खारथोबाला थुफ्लाजोबना होना हरनांगो ओइ मालाय नुवाखै मबाइलाव नुनाया माबाया इयो मा होनो फुजि एक्ट्रिसनि फिसाजोआ होननाया मालाय बिबार मालाया निउ बेबि लायदो आं आबैनाव थांसै होनलायलायनायखौ खोनायाखै नोङो मालाय माबायदि होनदो निउ बेबि लाबोदो आं आबैनाव थांसै होनलायनायखौ खथ्थ' आराम होनदो नों ओमफ्राय नोंहा आरो इदि होना एकदमबारे बुगोनसोनो जोंहाथ' नै लंलालानो मस्थ' गोलाव जाबाय ओइ सिखारद' इनि थाखायनो जाग्रा जादों आरो जोङो दासो हाजोआवसो मिनिबाय नै एबार नोंखौ नाहरबाय नै खावब्लेब्लेनो नै बायख्लानाया गैला आरो ओइ बुजागोन दे गथ' माबा मोनसे दाउ लोगोफोरनि बिराद बिरलांबाय मा दाउ खोन्था जल्दि लानो थिननायाबो लखबजोबनोसो नागिरो ओमफ्राय नै लोगोफोर आङो फाइनालि अखाफोरखौ नुहुरमारबायमोन आरोना नै बे दख्लासेयाव होथेना लाबाय आरो नै दख्लासेयाव ओरैबायदि इसेल' नुबाय ओमफ्रायो सेस खोबथेखाबाय आरो ओमफ्राय फाइनालि नुमारबाय ओमफ्राय नैबे बिथांजो नै बेजों नायनो जमगासिनो दं ओमफ्राय नै दाबो माबायाखै आरो दाबो बोलाजोबनानै होआखै नै इयावनो एकदमबारे इयावनो दंथारो आरो आं नुबाय आरोना खिन्थु नुबाय आङो मैयानो ओइ नै ओंखारलायबाय नुहुरदोंना नुहुरा ओइ नै लोगोफोर नुहुरलायबाय आङो ओरैबायदिनो नुगोना नुवाथाय मबाइलाव गैयाहाय मबाइलाव नुवाखै एसे खोमसि जाबावनांगौ नुबाय आङो खिन्थु फाइनालि नुहुरफिनबाय आङो गैया नै बेयाव बे गेजेरावनो दङ आरोना इयो नै गेजेरावनो दङ नुहुरबाय आङो नै लोगोफोर नुहुरबाय आरोना जोङो माथो मबाइलाव नुवाखै नुलाबायो नामा बे ओइ नै नुहुरदो नै ओइयो एसे फुट्टाथाय आरोना नै बे गुफुर फिसासो आरो नै एसे नुदो नै नुबाय अखाफोरखौबो जुम खालामनो हायो नुदोब्रा दामिनि नङाबाबो नुबाय फाइनालि ओमफ्राय दा माबायदि नांखो गोसोआ माबायदि नांखो अखाफोर जमनानै देखायहोनो हाबाय दे आं नोंसोरखौ फै ओइ नै दाउआ ओरैबायदि फैबाय नै मैया आङो बादालि होननाया एखे नै दा बायदि समाव माबोरै इदि फैबाय थायो नै बादालि बायदिसो नुयियाखौ नै बिराद फैथारदो आरो नै आदै फाग्लाया मा खालामबाय थायोब्रा आंखौलाय फैदो जोंहाना मबाइला दाम खम नालाय बहा नुनो ओइ नै ओंखारबाय आरो फाइनालि नै खावब्लिब्लि ओंखारबाय देखायनो हाबाय आरो ना मैगङा आंना कबि हाबाय इखो रुनोसै नै इखो आलु भाजि एवनोसै आलु भाजिखौ रुनोसै ओमफ्राय नै इखो एवनोसै ओमफ्राय नै जासुलिया आयौ मा जादों इखौबो देखायनो ओमफ्राय नै जोंहानाव लादु फैदों बिहारि बोरायसो आरो इयो फैनायाव बाबायानो हरगोन दै लादु बिबेक माला फैदों आरो जोंहानाव नै बिबेक माला मेथाइ जादो देहा मोनदो मेथाइया मालाय बिहारिफोर रोंगौ न' मिनिलायो आरो ओमफ्राय जों रोङा मिनिलायदों आरो ओमफ्रायो दा रेडि जाबाय हरनि ओंख्रिया मिनिलायबाय हनै आयौ मिनिलायबाय हनै